खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ जोंनि बोहैथि क्रियेसन इउटुब चेनेलाव बरायहरग्रोनाय थाबाय। लोगोसेनो गेदेरनिसिम सिबिनाय आरो उन्दैनिसिम अननाय बावहरग्रोनाय थाबाय। जों दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअ नोंथांमोननो जोंहा मेडाम ससि ब्रह्मआ लिमारिक खन्थाइ फरायनानै खोनासंहोलायनोसै। नोंथांमोना अननानै खोनासंलांलायदो, फरायदो। लिमारिक। पुर्निमायाव अखाफोर गावदां, खामानियाव बिखा फोरदां, बैसागुआव दावबोयो ना खुरसा, गोदान मुगानि गोदान फरायसा, लिरनाय फरायनाय जेरावबो आखा फाखा जाना थां। सैथोआ सियायबाय, दुथाङा राखांबाय, धोरोम गैयै सुबुङा बांबोबाय, लंथं सिनायथिया ओरैनो नुजाबाय, जुनारनि आखुआ सुबुंनो हाबबाय। बे मुगायालायनो ग्लबेलाइजेसन मुगा, बे मुगायालायनो कम्पिउटार मुगा, निखावरि सुबुङा अलखदनि लामायाव, माखासे दैदेनगिरिया दुथां आखुआव, जानो हागौ बियो थाखो राननायनिसो मुगा। गामि गफानि थाफ्लि बुद्रां बर' सिखोला, मावनाय दांनाय जानाय लोंनाय जेरावबो जेनखाथारा। दैज्लां बोथोराव ज्रामा ज्राम खोथिया फुगोन, सानजौफुआव न'आव फैना अनला मेवाइजों बुरजागोन। नोंनो बर' हारिनि आसार खान्थि लाखिगोरा। गोदान मुगानि बिहामजो रानि, नांगौनो बिसोरनो फिसायखौ मास्टार खेरानि, मावै दाङै जानांब्ला जानाय मोनो मान हानि, जाजोबथारबाय बिसोरनो मान सनमान हिनजाव माहारिनि, बेनो जाबाय मोजां आखल गोदान मुगानि। गुब्रसारनाय मोदैनि गहेना, नेनाय समफोरा दिनै गैलिया, हांमा थालांबाय दुखुआ बांबाय, बिनि फिननायखौ समानो फिनथोंसै अब्ला। आं दानिया सोंलिया दाहानि बिदांखौ, मोनहैथोंसै जिउनि जोबथा रोबैखौ, मानोना जिउआ दुखुथिया, बियो मानोबा हथ'सुरिया, नोंनो बुंदो दे जिउ मानो हरै मारुखौ। फोथायबावनो बेसेबां समनि आलि जायो, बेखायनो दुखुजों आइलि जायलि, दुखुजोंनो रुगुं मोना, गोमाहां जायो हाङा, थेवबो फिन मोनैनि जायो बोदोर बावलि। बेसे फोलाबावनो बेसे थगायबावनो, जोनोमनि थैजों फैफानाय दुखुआबोनो, समाजनि बोसोन रायजोनि बान, दुखुथिया जिउ थरसेया बेसे सहायबावनो। सिन्दुरा हिनजाव माहारि नागार हायै सिनायथि, बिखौ लानानै दा मावलांनो नांगौ जों गथि गथि, हाबानि सिन हिनजावफोरनि देरसिन, आइजोफोरनि देरगाथाव दिन्थि, आइजो माहारिनि खाफालनि समायना सिन्दुर, बेखौ लायोब्ला नुयो समायना फावदुर, उदांस्रिनि सिन बेंखननि अराय सम जिउनि आइजोफोरनि नागारनो हायै मोनसे जन्थर। बे सिन्दुरा आइजोफोरनि सम्फथि, बेखौ लानांगौ जों बयबो गथि गथि, जरा जुलिनि नेरसोन बान्दोनि गोग्गाथाव नेरसोन बि सम बुब्लिनि सिनायथि। मोनाबिलि समनि थुनाय जोंथि माथि, गासा आलारि नों जोंनि सम्फथि, सनाथि बिदां बिखा फांदां, नुहोयो नों हिनजाव गोदान बायदि समायना रुफाथि। माइफोरखौ बुंदों आरो। कार्तिक फोरबोनि समायना रमायना आलारि जोंथि माथि नों गासा, आसिन कार्तिकनि माइ बिदां ओंखारनायनि फोरबो नों सनाथि रुफाथिनि सनानि माला। सानजाहा सान ओंखारबोनाय सम, आलायारन महर लाबोनाय सम, सुदेम फुंबिलि रादाबनि दैदेनगिरि, माइनि दिन्दिं थिंनाय ओंखारहांनाय सम, थफा थफा थरथिंनाय निहिर, समायनाय सुदेम सनानि महर, कार्तिकनि दुब्लि सनानि बुब्लि, फोजाफैयो सुबुंनो गोरबो मुजिनाय फहर। न'खरनि बिहामजोआनो न'खरनि लोखि, न'खर बेंनायनि गोगोम साखि, न'नि माइनावजालि गोरोबनांगौ बिजावजालि, बेखौ मानियाब्ला जागोन बिहामजो खलंखि। कलंखि कलंखि। जोंनि जिउमाया बागाननि बिबार बायदि, बेनो जोंनि समायना रमायना थला बायदि, जुगामि गुनजों समायना आखुजों दैदेनलांनांगोन जों साया माया सान बायदि। राहा गोमाजानाय मावरिया बायदि दासान, लामानि दावबायारि बायदिनो मावलांनो सान, दामें हान्थिनो मुं बुं गालांनो, बुं मुं गालांनो। बुं। राहा मोनगो राहा होगोन राहागिरिया बेखौल' अराय सान। इसोरखौ सानबाय था होननानै बुंदों आरो। अन्थाइ बायदि गोरा खालाम गोसोखौ, नाथाय अन्थाइ दा खालाम गोरबोखौ। मिजिंनि खुलि गोरबोनि जुलि, अब्लानो दोनलां हागोन मुंखौ नेरसोन खाम्फाखौ। खालाय दैफोन दाखालाम गावनि सानस्रिखौ, अगेन साननाय मावनायजों सुथि दाफोनां जिउखौ, गोजोन जिउखौ थांना थानो हो बिखौ, मोननाय नङा नङाब्ला जों आगोमा जिउमाखौ। नागिरनांगोन जों सैथोखौ गुरब्ला गुरब्ला, मोजां सानस्रिजों थाफायो सैथोआ थारब्ला। गुबै उदांस्रिया सैथोनि फिथाइया अब्लासो नुजागोन सुबुंनि गेजेराव गुरब्ला। अरनि स्रांजों जायो गोजों फहर, गियानजों खारस्राङो खोमसि महर। मिनिस्लु मोखां नुयो गोजोन सोरां जायो, गियाननि आलारि फोजोंना ला टाउन सहर। सैथोआ रावजोंबो गेजेन नङा, बियो अराय गोहो गोराखा, रावजोंबो जेनखाया, बिखौ रावबो फेजेन हाखाया, बियो जुग जुग जुगामि थांना थानायनिखा। जिउ जिउमाखौ दैदेनलांनो नेम बियो, सैथो आखुथाय थायोब्लासो देरहाखायो। सान्थिनि लामा सुखुनि बिगोमा, बेखौ मानिब्लानो जों बयबो सोरगो मोनहैयो। नाथाय खायफाया थांना थानायनि अमृथि नागिरना, आलो गोजोन संसार जालांनो सानना मावो जानला मोनला, आन्दायो लामा होसोयै होसोयै मेंग्रुयो गोजोन फुरि नागिरना। आन्थोर गोमानाय खामानि मावोब्ला, अगियान सानस्रिखौ गोसोआव लायोब्ला, जाफुंनाय नङा जिउमाया गोजोन जाया, सानबोलावरिजोंल' अराय सानबाय थायोब्ला। गावनि जिउखौ लानाय अराय मोजां माव, लाना अराय मोजां माव, बेनो जालांगोन उनाव सुबुंनि मोजां फाव। गियाननि बोसोनखौ ला, सुबुंनि मोजां मावलांना ला, नङाब्ला मोनगोन जोनोमाव हाजासे साव। अहंखार गोसोआनो मानसिनि सुथुर, बियो अख्रा जुनार बायदि निस्थुर। मालायखौ मेगन सायो, हिंसा अराय मावो, लाबोयो बियो सुबुंनो थैनायनि गोथै हाखर। बयनिबो फैनाय लामाया मोनसेयानो, बयबो जों सासे बिमा बिफानि फिसायानो। नाथाय गियानाव फाराग, मावनायाव खराग, गियानजों मावलांनो हायोब्ला सोरगो मोनहैयोनो। जोनोमावनो फैफाया गियाननि बाख्रि, जोनोमगिरिफोरा बयबो मुर्ख मन्थ्रि। सोलोंनांगोन गियान अब्लासो जागोन सियान, नङाब्ला जानांगोन जों मुर्खनि सान्थ्रि। सान्थ्रि। बुंबाय। नंगौना? जोब्बाय? जागोन। दिनै नोंथांमोननो जोंहा मेडाम ससि ब्रह्मआ गावनि मेलेमजों सुजुनाय ना जोबोद बेसेन गोसा लिमारिक खन्थाइ फरायनानै खोनासंहोबाय। नोंथांमोना गासैखौबो बुजि मोनखाबाय, बेवहाय सावरायनांगौ होननानै सानाखै आङो। दिनै जोङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो आगान सुरबाय आरो फोजोबनायनि सिगां जोंनि अननाय सिबिनाय बावहरनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।